लावख्रिगुरि गामिखौ एभेक्सन खालामनाय बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बेथ' जोबोद दुखुनांथाव दे नैबे लावख्रिगुरि गामिनि जाय बिथांमोनहा दै खुरखा जानानै जिथु न' बां गैया दा बिथांमोना दसेखिनिनि थाखाय नैबे गावसिनि जे हा दंखायोमोन बे हायावहायनो माने पेन्डेल लुनानै दसे थाफैदोंमोन जिथु बिथांमोनाव जों फैनानै दिनै मिथिनो मोन्दों जे बिथांमोना बे हाखौ 1990 बे समावनो सिफायजेनदों आरो बिथांमोना माखासे उसुबिदानि थाखाय 1996 जेब्ला आदिबासि बर' दावराव जादोंमोन बिथांमोना बै दै बारनानै थाहैफिनदों थेवब्लाबो बिथांमोना बे हाखौ आबाद मावनानै न'खर संसार जाबोबाय थादों आरो जों मिथिनो मोनबावदों दि फैनानै रायलायफैनानै नैबे बिसिनि खाथियावनो बिसिनि उनाव फैनाय गोबां सोरबा राजबंसि नेपालिसफोर आदिबासिसफ्रा दासिमबो नै गय खान्थाल गायनानै ग्रोम ग्रोम बिथांमोनहा संसार जागासिनो आरो रिसेन्टलि दा बोसोरसे बोसोरनैनि आगोल गोबां आदिबासिफ्रा खाथियाव दङ बिथांमोनाबो संसार जागासिनो मथा मथि जों बेखौनो सिन्था खालामदों दे जोंना बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि रन्जित बसुमतारी बिथाङा जिथु बेफोरबायदि माखासे डेभेलपमेन्टआव बे बनसुनि आखाइ दं बे खोथाखौ बिथाङा बुंदों दा बे खोथायाव जोङो डाइरेक्टलि बनसुआ जों बिथांखौ माने निन्दा खालामो बे बिथाङा एसे खोथाखौ माने मा लाइनजों बुंदों बे क्लियार खालायनाया मोजां गथे बिथाङा राजनितिक लाबनि थाखाय बुंदों ना बले इन्टेनसनेलि बुंदों बेले माने मिथियालासिनो बुंदों बिथांखौ जों मिथिगौ बिथाङा सासे माने बे ओनसोलनिनो नङा होमबा बे एरियायावनो देरहानानै रायजो राजानि समायखिरा लानानै बिथाङा जाहैदों नाथाय बेखौसो जों बुंनो लुबैदों दे बिथाङा जानो हागौ सासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि सासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि जानानै बे गथे बे बिटिसि नङा होमबा ओनसोलनि हाग्रायानो बिनि पार्सनेल व्यक्ति बे जानो हाया मानो होनोब्ला बिथाङा सासे सरकारनि सासे दैथाय हरजानाय थान्दै रायजोफोरजों दा बिथाङा दिनै बै भारतनि जिथु मोनसे आयेन दं बे आयेनजों थांनानै बै रायजोफोरनि थाखाय खामानि मावनांगोन जिथु भारतआवहाय 2005-06आवहाय मोनसे आयेन पास खालामदों ट्राइबेलफोरनि राजनो माने हाहुनि अधिकारनि थाखाय जाय माने फरेस्ट राइट टु फरेस्ट रुल्स एक्ट बे एक्ट मथेन बिथाङा थांनानै बे जाय ट्राइबेलफ्रा थागिबि इन्डिजिनियास मानसिफ्रा सोरबा हु सोरबा गोमाजानाय सोरबा दैजों खुरजानाय सोरबा माने गोबां माने उसुबिदानि थाखाय न' बां गैजायै हा गैजायैफोरनि थाखाय हानि मोन्थाय नङा होमबा हानि अधिकारखौ दिनै मोननांगौ बे जिनिसखौ बिथाङा बे लाइनजोंसो खामानि मावनांगौ नाथाय जों नुनो मोन्दों जे बिथाङा दिनै सासे रायजो राजानि समायखिरा लानानै मोनसे माने प्रमिस नङा होमबा होनानै जि मोनसे देरहालांनानै सासे माने सरकारनि मिनिस्टार जाहैबाय खिन्थु बिथाङा दिनै गावनि ट्राइबेल मानसिखौ भारतनि संबिधाननि बेरेखायै गावनि हायावनो होखारनायखौ जों नुनो मोन्दों बे भेरि आनफर्चुनेट दा बे जिनिसा जोंना जानाङामोन दा आं बेखौसो जों सानदों बे बिथाङा बुजिनानै बे खामानिखौ मावदों ना इन्टेनसनेलि खामानिखौ मावदों आरो बिथाङा दि मोनसे बिराद गाज्रि खोथा होनबावदों बेखौ जों जोबोद माने मुगैनायबो मोन्दों लाजिनायबो मोन्दों जेरै बे हाग्रायाव बे हायाव जाय बिथांमोना थाफैदों बिथांमोना सोरबा UPPL सोरबा BPFनि सोरबा माने अनेक हेनथेन दा बे जिनिसखौ जोङो बुजिनो हानाय एबा संबिधानखौ मिथिनो हानाय बिथांमोना दिनै सिन्था खालामदों दा बेफोरबादि सोद्रोम गैयै नङा होमबा आनसिभिलाइज मानसिया दिनै सासे पाब्लिक सार्भेन्ट जायोबा रायजोफोरनि लिडार जायोबा मिनिस्टार जायोब्ला बेवहाय जोंहा खौथि खौथि लस दं बिथाङा आं बुंनो लुबैदों बिथाङा भारतनि माखासे आयेनफोरखौ मिथियाखैब्ला दाबो सम दं बिथाङा नायनानै सोलोंनो हागोन बे जोंहा 2003आव BTC 6 शेड्युलखौ ट्राइबेलफोरनो मानो थाखाय होदों जोंनि राजनितिक अधिकारनि अनगायै हाहुनि अधिकार जोंनि राव हारिमु जोंनि धोरोम जोंनि भाषा बेखौ फोथांनानै लाखिनायनि मोनसे अधिकार आरो जोङो 1967निफ्रायनो बर'फ्रा सोमावसारदों मानि थाखाय जों हाहुनि रैखाथिनि थाखाय हाहुनि अधिकार दा 2003आवहाय जों 6 शेड्युल ट्राइबेलफोरनि मोनसे मर्यादा हाहुनि अधिकारखौ जों मोनबाय आरो बेखौ मोनखांनायनि उनाव जोंनि बर' मानसियानो जोंनि बर' बिदा फंबायफोरखौ बेफोरबायदि होखारोब्ला बेनिख्रुइ देरसिन लाजिसिन माने खामानि गैला होननानै जों सानो आरो बेखौ खुनु दिन जारिमिनाबो निमाहा होनाय नङा बिथांखौ
रन्जित बसुमतारी बिथांखौ आरो जों मिन्थिनो मोनबावदों दिनै रबार्ट नङा होमबा बिथांमोना रबार गायनायनि माखासे इस्यु नंगौ जों नुफैदों राबारा गायदों जों सोंफैदों रायजोफोरनाव बे राबारा बोरै सौफैदों दा बिथांमोना क्लियारलि बुंबाय जे राबार बर्डनिफ्राय बिथांमोना होफैदों गायफैदों दा बे राबार बर्डआ सोरनि अधिकार नङा होमबा सोरनि माने पारमिसनाव नङा होमबा दिनै बिथांमोना गायफैदों बिथां रन्जित बसुमतारी नङा होमबा फरेस्टनि EM बिथाङा बेखौ इनभेस्टिगेसन खालामग्रोनाया मोजां मानो होनोब्ला दिनै नैबे फरेस्ट डिपार्टमेन्टआव गोबां जोंनि रेन्जार नङा होमबा गोबां फरेस्ट अफिसार्सफ्रा दिनै बे एरियानि खामानिखौ हा हुखौ बिथांमोना मिन्थिगौ दिनै रन्जित बसुमतारी नङा होमबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM बिथाङा बनसुखौ इनभल्भ दं नङा होमबा मा होनोमोनलाय रबार गायनायाव नङा होमबा बे खोथाखौ होनदों जाहाथे रबार बिफाङा दे बर्ड अफ माने राबार्स नङा होमबा बिथांमोननिफ्राय फैनानै दे बे गायफैदों बिथांमोना रायजो राजाखौ बुंदों जे नोंथांमोना गायनानै ला नोंसिनि हायाव नङा होमबा फिउचाराव खामानि जागोन बिथांमोना गायदों आरो बिथांमोना बोसोरफ्रामबो बे हायाव आबाद मावनानै जायो आरो थांनाय बोसोराव नै बिथांमोना जेब्ला बेसर सिबिं फैयोमोन अब्ला ट्रेक्टर लानानै जोंना नै BTCनि EM फरेस्ट डिपार्टमेन्टनि रन्जित बसुमतारीया मानसि फाथायनानै बेखौ एवग्लिहोजोबदोंनो जों मिन्थिलिया मा इन्टेनसन लादों खिन्थु जों सन्देह जादों बिथाङा नैबे बे गुवार नङा होमबा बे लावख्रिगुरि गामिनि नङा होमबा बिनि अनगायै जों मानगोनां EM रन्जित बसुमतारी बिथांखौ जों बुंनो लुबैदों नोंथाङा सासे फरेस्टनि रेसपन्सिबल माने मानसि नङा होमबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि नोंथाङानो हेड नोंथाङा जि गमामायैनो बे रायजो राजाखौ अननाय दंबा बर' हारिखौ अननाय दंबा बिथांमोननो थांनानै थानायनि बेबस्थाखौ खालामनानै होनांगोन आरो बिथांमोननि स्कुलाव थांनाय गथ'फोर दं दिनै मेडिकेलनि सुबिदा लेट्रिननि सुबिदा दैनि सुबिदाखौ बानायनानै होनांगोन नङाब्ला बिथांमोना आलाय सिलाय दाबो न' बाङानो गैया ओरैनो दं दा बे हालोदाव थानाय जागोन ओंखायनो जोङो बनसुआ जाहाथे मानसि हिसाबै बिथांमोननि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय जों रिकुवेस्ट खालामदों बिथांमोननो रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसननि थाखाय इमिडियेट BTC गभर्नमेन्टआ खामानि मावनांगौ आरो उन्दैफोरनि फरायनाय बिथांमोननि थानाय जानाय बिथांमोननि न' बां बिथांमोननि माने मेडिसिन नङा होमबा बिथांमोननि लेट्रिन नङा होमबा गासिबनि थाखाय बिथांमोना खामानि मावनांगौ